नार्जारिया दिनै जोबोद दुखुनांथावै फान्दायनानै बिथांखौ खाहोनाय जादों। ओरैबायदि फान्दायनानै बिथांखौ केसफोरखौ जाबसिनना हरदों। बेनि थाखाय मुगैथाव। जाय बिथांमोनहा दावराव देख्रेब नार्जारि बायदि सासे निष्ठावान जाथि सिबिग्रा हारि अनफावरि मानसिखौ नंखाय फाला दाय फोनांजाबनानै फान्दायनानै खाहोदों बिथांमोनखौ आं मुगैयो, आं निन्दा खालामो। खारन दावराव देख्रेब नार्जारिया दिनैनि वार्कार नङा। 1987 निफ्राय जेब्ला एबसुआ आन्दलन खालामदों, बिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा कलेजाव थानानैबो हारिनि खामानि माने भाषा आन्दलन स्क्रिप्ट मुभमेन्टआव बिथाङा बाहागो दंमोन। दा बड'लेण्ड मुभमेन्टआव डिभाइडेसन 50-50 उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फानि दैदेननायाव जे आन्दलन जादों, दावराव देख्रेब नार्जारिनिफ्रायनो जाजेनो। बिनि न'खरावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दङमोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मजों मोनसे बिसनायाव गंसे थोरसियाव ओंखाम जालायनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नीति आदर्शजों सोलिबोनाय दावराव देख्रेब नार्जारिया बै समावनो खुनु धरनै गाज्रि खामानि, समाज बेरेखा खामानि बा सरकार बिरोधी खामानिखौ मावबोफेराखै। नैबे बैसोआव 60+ बैसोआव आरो जे बेहाय मोनसे पदमर्यादा दङ जनजाति सुरक्षा मन्चनि थाखाय, हा हुनि रैखाथिनि थाखाय, ट्राइबेलनि रैखाथिनि थाखाय जे राव होबाय थादों, बेबायदि मानसिखौ दिनै नंखाय फाव फान्दायनाय खाहोनाया बिनि बायदि अगेन मुगैथाव थानो हाया। आरो बेखौ जों स्पष्टयै मिथियो, बे जोंनि गेजेरावनो जालायलायनाय राजनैतिक खैसारनि गेजेरजों जादों। नाथाय दावराव देख्रेब नार्जारिया दिनै राजनितियाव गैया। नैबे जनजाति सुरक्षा मन्चनि गेजेरजों नबसरनिया बायदिनि नंखाय नकल सार्टिफिकेटखौ बोरै खारिज खालामनो हागोन, बोरैहाय बे आयेनखौ बे आयेननिफ्राय माने मोनथायखौ मोनहोनो हागोन, बिनि थाखायनो बिथाङा 2014आव BPF राजखान्थि दोलोनिफ्राय जानगार थानानै जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै खामानि मावदों। दा बेहाय जोङो जामिननि थाखाय थाबायदोंमोन। दिनै मास मोननै बारलांबाय। जानुवारिनि 7 थारिखआव एरेस्ट खालामजादोंमोन हर गेजेराव। फैनानै दाख्लै मार्च दाननि 7 थारिख थांबाय। जोङो 18 थारिखआव मोनसे कर्टआ राय होदोंमोन बेलनि थाखाय। बेहाय जों खोनादोंमोन जे कर्टआ राय होबाय, बिनि अर्डार कपिया फैनांसिगौ, बेल जासिगोन। नाथाय फैनानै मैया जों मिथिबाय जे बिथांनि बेलआ रिजेक्ट जाबाय। दा बहायबो पलिटिकेल कनस्पिरेसि निस्सय दङ, जायनि थाखाय जाखानाय बेला जायाखिसै। दा जाय बिथांमोनहाबो इनाय भाबै पलिटिकेल कनस्पिरेसि खालामबाय थादों, बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो दावराव देख्रेब नार्जारिया गावनि देहाखौ फाहामनायनि सुबिदा मोननो थाखाय बिथांखौ गोख्रैनो हगारनांगौ। सरकारनि फारसे, आसाम सरकारनि फारसे आं दिनै बे मिडियानि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारनि फारसे आं बेखौनो खावलायगोन, जाहाथे दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रैनो गयो आरो बिथाङा जाहाथे मोजाङै गावनि देहाखौ फाहामनो सुबिदा मोनो। बाहाय माखासे मानसिया ओरैबायदि बाहायजाबाय जोंनि गेजेरावनो, हारिनि थाखाय राव बुंनायफोरनि खुगाखौ, हारिनि थाखाय राव बुंग्रा मानसिफोरनि खुगाखौ बन्द खालामनाय। जेरै दावराव देख्रेब नार्जारिया जेलाव थांदों, बे ओइदिनखालिबो 6 थारिख खालिबो हानि मोनथायनि थाखाय आवाज होदोंमोन। बेल ब्लक सिङाव थानाय बर'नि हा हुनिफ्राय रैखाथि होनाय बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन। भादारमारि बायदियाव सरकारा हा से नागिरनायनि सायाव आवाज होदोंमोन। दा बेबायदि जातीयताबाद हारिनि थाखाय खामानि मावबाय थानाय, लेखा लिरो बिथाङा, जारिमिनखौ जोबोद लिरो, दा फरायोबो, आयेननि बाथ्राखौ बिथाङा जोबोरैनो स्टाडि खालामबाय। दा बेबायदि हारिनि मोनथाय, आयेनखौ रोंगौखायनो, जारिमिनखौ मिथिगौखायनो बिथाङा हारिनि मोनथायनि थाखाय खामानि मावनो आवगायबोयो आरो मावनोबो हायो। दा बेखौ बन्द खालामनानै, दावराव देख्रेब नार्जारिनि खुगाखौ बन्द खालामनानै, बिथांनि मुभमेन्टखौ बन्द खालामनानै बर' हारिखौ दुरबल खालामनायनि मोनसे कुचक्र होननानै आं सानो। दिनै जनजाति सुरक्षा मन्चनि नाजानायनि गेजेरजों जनकलाल बसुमतारी बिथां, सासे रिटायार्ड अफिसार, एफा गिदिर अफिसारा दिनै रिटायार्ड जाखांनायनि उनाव 70+ बिथांनि बैसोआ, थेवब्लाबो जे बिथाङा माने गावनि मोनथाय, हारिनि मोनथाय, ट्राइबेलफोरनि मोनथायनि थाखाय जे आवाज होदों, बिथांनिसिम आं सिगाङावनो माने थोजासे साबायखर जासियो। आरो दावराव देख्रेब नार्जारि, वार्किं प्रेसिडेन्ट जनजाति सुरक्षा मन्चनि, बिथांनि नाजानायावनो दिनै माने ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे गिदिरथार फिथाइ मोननो हादों होननानै आं सानो। बेनिखायनो गुवाहाटी हाइकर्टनिसिमबो साबायखर थाबाय। आरो बे रायखौ
बे बिजिरनायखौ होनायखौ आङो गोसो गोरबोजों बरायो। दा दिनै बेहाय जे एथ' गिदिर मोनसे फिथाइखौ मोन्दों, दावराव देख्रेब नार्जारिया जेलाव दङ। जेलाव थानायनि थाखाय जों दुखु। जेल जानाया बयबो जायो, नाथाय दावराव देख्रेब नार्जारिनि देहाया मोजां नङा। बिथाङा हार्ट उइक, लोमजानानै दं बिथाङा, आरो गलब्लाडारावबो अन्थाइ दङ, गलब्लाडार स्टन मोन्दों। बिथांखौ जोंनि सिभिल हस्पिटाला रेफार खालामबायमोन GMCHआव, आरो कर्टआबो जेइलाबो रेफार खालामदोंमोन। नाथाय दावराव देख्रेब नार्जारिया गावनो गोख्रोङै बुंदों जे बे खाजानाय अबस्थायाव पुलिस फायखि लानानै सिखाव बायदि, दाखाथि बायदि, क्रिमिनेल बायदि बिथाङा गुबुनाव सिकित्सा खालामनो थाङा। जेब्ला उदां जागोन अब्लासो बिथाङा ट्रिटमेन्ट खालामगोन, नांगौबा जेलावनो रानज्रिं खुनज्रिं थैगोन होननानै बिथाङा बुंदों। दिनै जोङो न'खरनि जानानै, आं दावराव देख्रेब नार्जारिनि असे बिब', बे आंनि असे फंबाय, आरो आंनि फंबायनि हिन्जाव साधना, आरो आंनि माखासे हारिखौ मोजां मोनग्रा लोगोफोर, आरो न'खरनि जानानै जों दिनै बेवहाय मोनसे माने दुखुबाबो रंजानाय मोनसे खालामदों। बे रंजानाया बेनो जे दावराव देख्रेब नार्जारिया गमामायैनो 2014 सननिफ्राय सरनिया कसारिफ्रा जे नंखायै सिखावै बर' कसारि होननानै ST सार्टिफिकेट लादों, बिनि थाखाय जुजिबोदों। जुजिबोनानै दिनै जे देरहादों। ओंखायनो दावराव देख्रेब नार्जारिया न'आव गैयाब्लाबो जोंनि मोजां मोननानै, गोसोआव खुसि मोननानै जों दिनै न'खरैनो माने ज' जादों। बेवहाय साहा कापसे लोंलायदों। साहा कापसे लोंलायनानैनो जोंनि बे मोजां मोननायखौ जाहाथे बयबो समाजा बुजिथों, न'खरनि जोंनि मोजां मोननायखौ, मोजां जोंनि हामलायनायखौ होनो होननानै नोंथांमोनखौ खस्थ' खालामनानै लिंहरनाय जादों। दिनै जोङो बेवहाय माने प्रेस मिट होनायनि थांखियानो बेनो जे जों जे खुसि मोनदों दावराव देख्रेब नार्जारिनि मावनायाव जे गोरोन्थि गैया, बेखौ जोङो रायजो राजानि खाथियाव फोरमायनो नागिरदों, आरो गावनि अधिकारखौ जाहाथे जों बयबो मोनलायो, बेनि थाखाय बयखौबो खावलायनो